नोङो इसोरखौ अनो ना अना इसोर दंना गैया इसोरखौथ' इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामनो माथो थाबाय थाथारो नों इसोरा बबे धोरोमनि मानसिमोन हा नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोबबाय खुलुमबाय अनजायग्राफोर दिनै जोङो बे जर्दानपुर गामियाव फैनायजों लोगोसे जे हाजो खंखराव जों फैदों बे हाजो खंखरनि खाथियावनो आरोबाव सासे गोबाव बोसोरनिफ्राय जा सासे सुबुङा थायो हारसिङै नैबे खान्थालफोर दं आरो माखासे बे हाजोआवनो हारसिङै मोसा लख्राफोरनि गेजेरावबो बे गिया आरो बे जायगायाव जिब' अर थायो मोसाफोर फैयो लख्राफोर फैयो मैदेर फैयो मोसा लख्राबो बे सासे सुबुंखौ जेबो खालामा आरो बेबो गिया बेनिखायनो कय बोसोरसिम बे बोराया बे जायगायाव हारसिं थायो जों बेखौ बिथांनिसिम जों सं दाननायनि थाखाय जों बिनि बै देरा गिजियाव प्लास्टिक खोंनाय न'आव जों थांगासिनो बे जायगा हाजो आरो बे हाजोआव बे हारसिं थायो रावखौबो गिया आरो बे सुबुङा सोर कय बोसोरसिम बे सुबुङा बे जायगायाव हारसिङै बे हाजोआव थायो आरो मा जानानै थायो आरो बे मानसि ना मोदाय ना सोरबा जुनाद जों दा बेखौ बिथांनिसिम थांब्लानो जों नुसिगोन दा आरो बिथांनि खाथियावनो बे खान्थाल बिफांफोर दं हाजोफोर दं आरो जों बे जायगायाव सफैबाय ओमफ्राय जों बिथांखौ सोंनाय फिननाय लानायनि उनावहाय मोगा मोगि लानायनि उनावहाय जों बै सुरंग फारसे दसे उनाव जों थांगोन जों बैसिम थांगासिनो दं नोंथांमोना नायलांदो फारि फारि बै गोजौ एसे गोजौआव बियो गसंना नाहरगासिनो जोंखौ नुहुरबाय खोमा बियो नै जोङो हेल' थांगासिनो जों आदा फै जों बिथांनिसिम फैगासिनो नैबे लामाजों थांगोन बिथांनि लामा हारसिं थाबायग्रा लामा नालाय नै गोजौ बे लामाया नै हमथा फैदै हमथानानै गोग्लैगोन बिनि लामाया नै गोजौ हाजोआव गाखोनांगौ जाना फैयो नै हमथा सोरबा गाखोफेरनो रोङैया गोग्लैगोन अखा हाब्लाथ' रिमेना गोग्लैगोन नाथाय बे सुबुङा माब्रै गाखोयो माब्रै ओंखारो माब्रै ओंखाम दै लायो बबे जायगायाव थाङो बिसोर मिथिजोबो इसोरासो मिथिजोबगौ हाबाब बोरै गाखोनांगौ जाखो गोग्लैगोन दै आंथ' नै हाग्रा बेन्दायावसो हमथानांबाय नै गोग्लैगोन फैदो फै नैबे दा बिथांनि न'आ नैबेनो बिथांनि देरा न'आ नै बाहाय आरो बिथांखौ जोङो दिनै लोगो हमनो फैदों दे गोजोन्थों आदसा आदा नोंनि नामा मा नाम नोंनि नामा मा नाम आं नामा माबासो समर मा लिरो नोंलाय बसुमतारी नार्जारी आदसा नोङो बे जायगायाव नोंनि न' नामा एसे न' सिङाव नायनो हागोन नामा लामाया बबेथिं हा गेटआ बबे नोंना हाबग्राया आयौ बेजोंसो बारनांगौ नायदो बोरै नों बारनो हायो बेजों बारो आंथ' बारनो हानाय नङालै बेजों बारनांगौ आं बारनायनि दे आंखौ बारनो हागोन दा उन्दुनोबो हागोन दा ओंखामबो मोनजागोन दा मोनजायो अफिसार ना अफिसारफ्राबो जाफैयो नै नायफैदो नै मा दं ओंखाम संग्राफोर दं नोंनि उन्दुग्रा बिसिना बै नामा ओरै फै नै उन्दुग्रा बिसिनाखौ जों नायनि बेनि उन्दुग्रा बिसिनायाव नै बे उन्दुग्रा बिसिना नै बेहाय बेना नायफैदो नै उन्दुग्रा बिसिनाया बेलाय माथो जाखो बेखौ नों बानायदों बे मैदेर हाथायना मा जाखो बेलाय गान्दा गं आरो बे बाक्सु गोबां थाखा थानो हागौ दै जों आं दायनोथ'ला नै बेनि उन्दुग्रा बिसिना बेहा नै बेनि उन्दुग्रा बिसिना नै बेहाय बे उन्दुयो आलो गोजोनै बेजों बार फैयो फांखाया बेना बेजों एयार कन्डिसन दै सोनाबनि मौसुमि बारा फैयो बेजों आरो बेहायनो बियो दुखु सुखु गासैखौबो बिसोरनि मुङै गथायनानै बियो गथायो आरो बेहायनो थायो नै बेनि ओंखाम संग्रा अगदाब ना आदसा नों दैहुआलाय बहा दं नोंनालाय दै लायग्रालाय बहाय खेबदों आरो फट' खेबबावदों फट'बो खेबदों बेनिफ्राय फै नोंखौ आरो बाहेरायाव लांबावसोलाय फैदो दैखौ दैलामाव लायो दैलाम गिदिराव फिसायाव सफायाव आदसा फै जोंनि बेहाय एसे
माबानो आं गाखोनोसैलाय नै नोंनि गाखोग्रायाव गाखोबावनोसैलाय बिराद मोजां गाखोग्रा र' गोग्लैगोन दै नै अन्थायाव गाखोनानै फै आदा समार फै बे खान्थालखौ बे आदैयानो गायजोबदोंनो बे खान्थाल बिफांखौ नों गायनाय आं गायजोबनाय बेलाय आरो नोंनो गायबाय नोंनो मोनजाबाय ना औ मोनजाबाय ओमफ्राय फिथाइ थाइदोंना थायाखै फुलबो बे मोदोमफुलखौबो आदसा खान्थाल बैलाय आदसा ओइहाय न'सा दंलाय मैदेर फैबाव गाखोना थायो आं न'सा दं बोने न'साखौ नायनो फैनाय थ' गाखोथा न' फिसा मानि न'सा औ न'आइलाय गोजौआव मैदेरा बेयाव फैयो मैदेर फैयो नामा दुइथाला दुइथाला आयो दुइथाला न' मैदेरा रायलायहरबाय थायो बै हाजोआव थानानै बै हाजोआव थानानै बबे न'सा बे दुइथालाया बोरै नायनायनि बबेहाय बेलाय बहा ए नै दुइथालाया बाहायसो दं आरो गोजौआव नै दा बेखौ नों गाखोयो एसे गाखोनाय जों नायनायनि नोंनि गाखोनायखौ दानो गाखोनाय दुरुङाव हमनानै दुरुं हमना गाखोनांगौ नै नायनोबा नै माबायदि गाखोयो बियो मोख्रायाबो हाया मोख्राबो हानाय नङा नै नायदो दुइथाला न'नो बिनि गाखोग्रा बेनिफ्राय नोङो बेखौ बे दुइथालाखौ बेसेबांनि बानाया नोंलाय 80 लाख थांदों दे मोजां आदसा बेनिफ्राय बाहाय गाखोना नों मा खालामो आं उन्दुना थायो मैदेर फैबा ए ओंखारबोदों होनबालाय ओंखारबोदों दाथ' मैदेर गैयाना जों मानसिसो औ बेनिफ्राय फै बैयाव आरोबाव नोंनियाव दसे जिरायनानै जोंसो सावरायनो फै फै मैदेरखौ रबारजों गावहरो बाथुलजों दे फै आदसा आदा नोंनियाव सोंनोसै आदा समार नोंनाव सोंनाय जानोसै नों बाहाय थाथ' फैदो नों बाहाय फै ओरै फै नों ओरै फै आदसा नोंनि नामा मा नाम होनदोंमोन आरो समर नार्जारि आरज ब्रह्म नार्जारि समर समर नार्जारि सार बेनिफ्राय नों बाहाय थानाया खय बोसोर जाखो जाबाय 40 बोसोरसो जाबाय 40 बोसोर जाबाय बेनिफ्राय नोंनि असे न'आ बबे जायगायावमोन असे न'आथ' ओइहायसो माबायावसो बागोरगावआवसो बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि बबे जिल्लानि नोंलाय बबे जिल्लानि माबासो बङाइगाव बिजिनि जायगा आदसा बङाइगाव डिस्ट्रिक्टआव गोलैयोमोन बै समाव दाथ' नोङो माबायाव आदसा बिजिनियावसो गोलैयो नोंहा बिजिनि आदसा नोङो बाहाय नोङो हारसिं थायो ना सोरबा लोगोफोर थायो बे जायगायाव आं हारसिं थायो आरो बैथिं दङ न'से सोर बेलाय आं नोंखौनो सोंदों नोंजों लोगोसे बाहाय आंजों लोगोसे रावबो गैया बे न'आव उन्दुफाग्रा फिसाफोर गैया नोंनि रावबो ओरैनो दाउ बायदिसिना राव बाथ्रा खोथासो होनफैयो मोख्राफोर फैयो मोख्राफोरजों थायो नोङो मोख्राफोर आदसा नोंहा हिनजाव दंना गैया आंना हिनजावा गैलालै बहा थांखो हिनजावा बहा थांखो हिनजावाथ' गैला बहा थांखो होनदों सोरगोआव ना गाहायाव थांखो सरगोआवथ' गाहायावनो दं गाहायाव बबे जायगायाव दं नोरोगाव हिनजावा फैयोब्रा इफ्राव दाना बबे जायगायाव फैयो बबेहाय फैयो माथो गैलाबो होनो गावनो गैलाथ' आरो हिनजावाथ' गैला ओरैनोसो फैयो राव बाथ्रा खोथायाथ' दङ आदसा बियो आत्मा जानानै फैयो नोंजों आदसा नों बबेनिफ्राय जानायखौ जायो नों बबेनि जानायफोरखौ बहा मोनो जानायाथ' गैयालै ओरैनोसो थैलागासिनो ना नों ओंखाम जाना जाया ओंखामफोर जानाय ना जाया ओंखामल'सो जायो बहा मोनो बे ओंखाम ओंख्रिखौलाय ओंखाम ओंख्रियाथ' गैया जेराव उफाय गैया मोनानो बेनिफ्राय बाजोंसो थांना थाखो नोङो एफाल'सो लायदों खुरमाफोरनाव ओमफ्राय एफाल'सो जानांगौ खुरैसे बा आदा खुरैल'सो जानांगौ दिनैलाय माजों जाखो नोंलाय दिनै माखौ जाखो दिनै माबा जाबाय ओंखाम जाबाय खुन्थाइ नारा बेनिफ्राय नों बाहाय गोबां बोसोर 40 बोसोर जाबाय नों बे हाजोआव बे देरा लुना थानाया 80 लाख कौटि डलार गादिगार जाबाय बहाय आं थानाया नंगौथ' आरो आदसा डलार खुरु जाबायथ' आरो आदसा आङो नोंनाव सोंबानो लुबैदों नोङो मैदेर मोसा लख्राखौ गिना गिया आंथ' आरो बहाथो मोसा लख्राया फैबाबो ओरैनो एरायनासो थाङो गियाना दोरनानै थायो मैदेर मोसा लख्राया गियो ना नों गिनानै दोरनानै थायो
आं गिबाथ' आं बारग'बाय औ आं साहस जाबाथाय आंथ' थैफाबाय दा मैदेर लसा लख्राफ्रा बे जायगायाव फैना फैया ओइ गावथारजोब्बाय ना हा बोरमा जायै जायै गावथार जाजोब्बाय ओइ गामियाव मानै माथाम 10-15थासो गावथार जाबाय सोर गावथार गावथार जाजोब्बाय मैदेर मोसा लख्राखौबो गावथारनाय जायो औ माथो अबावथो गारहरबावनो ना जायो ना बेखौबो जायो जायो जाजोबजायो जाबाबो खोरो सक्ति बारा जायो बिराद बोलो जागोन बोलोबो जाबावो जाब्लाबो मोसाखौ जाब्ला हाय बिराद बोलो जागोन बिराद बोलो जागोन आच्छा आच्छा दा नोंनियाव आं बे जोबथा सोंनानै जों थांनोसै हा नोङो बे जायगायाव नोङो इसोरखौ अनो ना अना इसोर दंना गैया इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामनो माथो थाबाय थाथारो नों इसोरा बबे धोरोमनि मानसिमोन हा नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोबबाय धोरोमाथ' आङो होबानो जायो ओमफ्राय बिराद साननाय बुजिनायानो बिराद बांद्राय जाबाय धोरोमाबो गैला नोंना धोरोमाबो गैला जोबजोब्बाय आच्छा दा नोंनियाव जोबथा सोंनानै जों थांनोसै नों बाहायनो थायो दा आं बहायनो थायो सिरस्ताय बेनिफ्राय नोङो ओंखाम दोंखाम फैसा थाखाफोर नोंहा दंना गैया गैया थाखाफोर दंबा होलां फैसाफोर थाखा आं नोंनि एसे अननायल' होलांनो हागोन आंहाबो माहाजोन नङा नालाय अननाय एसे दानफोर होलांनोसै दानफोर होलांदो आरो मालाबा लोगोफोर मोननो हागौ दा नोङो बे जायगायाव खान्थाल बिफां इसोरखौ अननांगौ नै खोनासं आदा समर नार्जारि नों इसोरखौ फोथाय इसोरखौ अननांगौ इसोरखौ गाबनांगौ हाग्रायाव थाब्लाबो नों देरा गेजेराव थाब्लाबो इसोरासो जोंखौ अनो इसोरासो लामा होयो जोंबो दिनै नोंखौ आं बे जायगायाव हारसिङै 40 बोसोर बे हाजोआव बे माबायाव देरा गेजेराव थायो होननानै इसोराथ' मोजांनिफ्राय मोजां जेबो माथो जिबौफ्राबो नै खोनासं नों गाज्रि हाबा खालामबा आरो आं नोंनोथ' मा होलांनो हानो बायदिसिना आंनि अननायनि गेजेरजोंनो बेखौ लाजावदो दे बेखौ बिजों माबाफोर बायनानै जा दे दे हामबायसै दे हामबायसै दे जों बै हाजो दन्दर फारसे थांदो बै सिखि सिख्ला ओंखारगाजोआव थांदो नोंखौ सिखि सिख्ला रावबो जेबो खालामा नामा जेबो खालामालै नोंखौ जेबो खालामा सिखि सिख्लाबो लाङा सिखि सिख्लाबो लाङो खोमा बोरै मिथिस्लाबनो उन्दुनानै थायो नोङो दे हामबायसै दे हामबायसै दे गोजोनथोंसै दे फैदो दे जों अनजायगाफोर नै दा बेनिफ्राय जों ओंखारफिनबाय मानोना बियो समर नार्जारि होननाया 40 बोसोर जाबाय दे नुबाय दा बे माबाला भिडिअ लादों नोंखौ भिडिअ लादों नों बोरै ओंखारो बोरै गाखोयो सोमोनांथाव बेसरा खुनुदिन मबाइल नुफेरा नालाय नायदो नों मबाइल नुफेराखै आयै मबाइल नों 40 बोसोर बे हाग्रायाव दङमोन मालाबा गंसे बायना हरदो दे दे उनाव फैफिनगोन दे मबाइल नुफेरै मानसिजों दिनैसो लोगो मोनफैदों बे मबाइल दे बेखौ मबाइल होनो मबाइल गोलैगोन नै ओरै दे नै ओरै लाहर जों गोग्लैगोन नै जों मोजाङै साबधान ओंखार फैदो खुग्लैगोनलै आं नै हाग्रा बेन्दों हमनानै ओंखारलांसै बोरै गाखोयो बोरै ओंखारो बेसो मिथिगौ बे आदा समर नार्जारिया बे जायगायाव जों फैदों माखासेयानो खुग्लुबलायनो खारो आंहालाय माथो ओंखारनोबो हाया आरो अखा हाबाथ' गैखालासो बादामालि खालामनाय बायदि रिमोनला बे जायगायावनो जों फैदों गोबां बोसोर बे जायगायावनो हाग्रा बंग्रा हारसिं थायो बबेखौ जायो बबेखौ लोङो बेसो मिथिसिगौ नै जों बे जायगानिफ्राय ओंखारबाय दा जोङो बै सुरंग फारसे थांनोसैलाय फैदो लोगोफोर जोङो दा बिथांनि बे देरा न'खौ नायनानै जों फैबाय आरो बेनिफ्राय ओंखारफिनबाय